बेयाव मोनसे दङ गासैजों बेसेबां दङ आखरा बेयाव नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दं बेयावनो नैबे सिगांसिनिया मा बियो अखार बियो अखारबा अ महर होनो बेखौ नैबे जाहैबाय आ महर गारां आ महर नैबे जाहैबाय गुसुं इ महर बे जाहैबाय गोलाव इ महर बे जाबाय ए महर दे बे ए महरसो बियो गुसुं नङा ए गोजौआव नालाय बियो ए अ महर आ महर गुसुं इ महर गोलाव इ महर ओमफ्राय ए महर सिनायनांगौ दै अनिफ्राय गारां अनिफ्राय नैबे जायोनो अ महरा मिथिबाय मालाबा जों गाराङावखौ लिरालासिनो नैबेखौसो लिरगोन दै बेखौसो होनाय जायो किसुमान माबायाव माखासे बानामफोर दङना जोंहा बेयाव जोङो गारां अखौ लिरालासिनो नैबे अ महरखौसो लिरो बेनिफ्राय कआव गारां अ महरजों दाजाबोब्ला नै कआवनो जोङो अ होनो हाबावोसो कआव जुदि अ होयोब्ला जोंहा बे कजों अजों नङाबा जोङो क गारां अ लिरनाय बायदि जागौमोन ना बियो जायाखै बे कजों गारां अजों ज'आना बिदि लिरोब्ला दानजागोन ना बिदिखौ जानाय बुङाना दा बेयाव अजों गारां अजों महरखौसो होबाय गारां अ आखरखौ होआखिसै महरखौ होबाय दा कआव अ महरजों मा जायोनो क जायोनो होमबा नोङो क होनना फोरमायसिगोन बे क गैयियाव कल'मोन दा अ फैदेरनानै क जाबाय नैबे जाबाय गारां आ ना गाराङानिफ्राय गाराङा महर फैयो नै गाराङानि महर बेखौ गोसोआव लानांगोन दे माबायदि लिरो नै बेखौबो जोङो कआव जोङो गारां आ महर होनोसै दानिया कआव जुदि गारां आ महरखौ होयोब्ला नै बेबायदि जायोनो का होननानै बुंगोन जों बेखौ कजों आजों का जायो नालाय का जाबायना दानिया फैदो गुसुङिनिफ्राय नैबे जागोन गुसुङि महर गुसुङिनि बेबो गुसुङियानो खिन्थु बियो गुसुङिनि महर मात्रा होननानै बुङो बेखौ जोङो गुसुं इ महर कआव गुसुं इ महरजों मा जायोनो कि जायो कि नै गाहायनियाबो कि खिन्थु बिनिया ओरै बियो नैबे जोंहा आगसिजों थाबाय माबानिया गुसुङिनिया आगसिजों थानानै खनि सिगाङाव फैबाय गोलाव इनिया जाहैबाय खनि उनाव थांगोन गोलाव इनिफ्राय गोलाव इ महर जायो कआव गोलाव इ महरजों कि जायो दानिया फैदो ए दङमोन ना जोंहा नै एखौबो फरायनांसिगोन एनिफ्राय ए महर फैयो नैबे ए महर फैयो कआव ए महरजों के जायो कजों ए महरजों दाजाबोब्ला के जायो मिथिबाय कजों नैबे अजों होबाय नालाय बे कजों नैबे अजों दानिया क जाबाय कजों आजों होयोब्ला का जायो कजों गुसुं इजों होयोब्ला कि कजों गोलाव इजों मा कियानो जायो कआव ए होयोब्ला के बेखौ मोजाङै फरायबाय थादे बेनि उनाव गाराङनिफ्राय अ महर कआव अ महरजों क गारां आनिफ्राय आ महर कआव आ महरजों का गुसुं इनिफ्राय इ महर गुसुं इ महर कआव इ महरजों कि गोलाव इनिफ्राय गोलाव इ महर कआव इ महरजों कि एनिफ्राय ए महर कआव ए महरजों के मिथिबाय बे मा जाखो नै लांदां बाक्सुआव गारां महरफोरखौ लिरनांगौ लांदाङा अबावलै बे खथा मोनसेनिया लांदां गैया नैबेयाव लांदां दङ नै बे लांदाङाव मा जागोन बेखौ लिरनांगौनो मिथिबाय क दाजाब अ कजों अजों दाजाबबाय नैबे दाजाब हांखो दै दाजाब ज' खालामनाय आरो दाजाबनाय माने ना कजों अजों दाजाबबा नैबे समान आरो समान मा जायोनो क अखार क जायो क दाजाब अ क होनना फरायनांगोन नैबेयाव बे क दाजाब अ क जायो होनना मिथिबाय नालाय जोङो क दाजाब नैबे गारां अनि जायगायाव नैबे अ महरा फैबाय नै बाक्सुआव थोंजों अनि थोंजों गाहायाव अनि महरा फैबाय समान मा जाखो बैनो फैफिनबाय नै क दाजाब अ समान क मोननै जोंहा जागोन बेयावबो गारां आ दङ नालाय क दाजाब गारां आ समान का क दाजाब गारां
आखौ जोङो बेयाव लिरला नैबे गारां आखौ लिरला मा लिरनोसै जोङो गारां आनि महर नैबेखौसो लिरनोसै नैबेखौ गारां आनि महरा माबायदि जायोमोन जोंहा नैबेखौ बोदो गोजौआव एसे दानना होदो ओरै ना क दाजाब गुसुं इ कि जायो नालाय बे गुसुं इनि जायगायावनो गाहायाव जोङो गुसुं इ महरखौ लिरनांगौनो गुसुं इ महरा जोंहा नै बेबायदि गुसुंइया ओरै माबा आगसिनिफ्राय आगदाजों गिदिंलाङोना बेनिफ्राय क गोलाव इ नैबेयाव गोलावनिया आगसिनिफ्राय आगदाजों ओरै गिदिंबोयो ओमफ्राय गेजेराव दानदो ना क दाजाब गोलाव इ कि दानिया एखौ नायदो क दाजाब ए दंना बेयाव के जायोनो बे एखौ बेयाव लिरफिननो मोनला जोङो एनि जायगायाव ए महरसो लिरनांसिगोन नैबेयाव ए महर नैबेयाव मा होनदों क बियो क नंलायला बेयाव क होनोसै खजों दाजाबबा मा जायो नायनोसै क दाजाब अ क जायो नालाय क दाजाब अनि जायगायाव मा होदोंमोन नै बेखौ नायफिनदो अनि जायगायाव अ महर होदों अ मोनसेल' दे बियो मोनसेल' एसे खेंख्रा जानांगौ बिदि क दाजाब अ क नैबे खा माने नैबेयाव नैबेखौ बेखौ नाङा बे होलादों क दाजाब गारां आ खा जायो जोंहा क दाजाब गारां आ महरखौसो होनांसिगोन बेयाव आखौ लिरनो मोनफिनला ना खा जाबाय क दाजाब गुसुं इ कि जायो नालाय बे गुसुं इनि जायगायाव गुसुं इ महर होनांगोन जोङो नैबेखौ आरो नैबे क दाजाब गोलाव इ नालाय गोलाव इ कि जायो क दाजाब जोङो बेयाव गोलाव इखौ लिरनो मोनला गोलाव इनि जायगायाव जोङो गोलाव इ महरखौ होनांसिगोन नैबेखौ क दाजाब ए के जायो ना क दाजाब एखौ जोङो लिरला एनि जायगायाव जोङो ए महरखौ लिरनोसै के बे जोब्बाय बेखौ फराय दै बेखौ फराय ओमफ्राय न'आवबो लिर नोंसोरो लांदां जायगाफ्राव लिर खादायावबो लिरनो हायो ओमफ्राय फरायनि फै जों बेखौ फरायनांगौनो बे मा खखा खाखि खेरानो क आकार खा क आ महरजों खा खखानो क आ महरजों खा खखा नैबेयाव अ महर दङमोन खिन्थु बेखौ होआबाबो जायोना खखा जाखायो खखा क आकार खा खखा बे मा जाखो क आकार खा बे खा नैबे क इकार खि खाखि बे जाबाय क इकार के र आकार रा खेरा खोमानि गानग्रा खेरा ना खखा खाखि खेरा बेखौ फराय